दहाय मोनसे सिगाङाव लाइभआव खनसे फैखांबाय जाला माला जादों ओमफ्राय आंनिखौ रिफैफिननाय जाबाय आरो ना लाइभआवहाय लोगोफोर गोबावनि उनावहाय दिनैसो माने लाइभआवहाय फैबाय दै लोगोफोर माने नोंथांमोननि अननायावनो सापर्टआवनो दिनै नारा नाथा दिनैसिम माने आंनि चेनेला 3K प्लास जाबाय आरोना 3K साबसक्राइबार प्लास जाबाय आरोना नारा नाथानो नाजानो जेने थेने नोंथांमोननि अननायाव आरोना दिनैसिम 3K साबसक्राइबार कमप्लिट जाबाय आरो नोंथांमोननि अननायावनो आसा खालामो एसेब्लाबो नोंथांमोननि बेफोरबायदि सापर्टखौ मोनलांबाय थागोन होननानै आंनि मबाइला एकदम जाथारा दाम खमिथार होमब्लाबो माने आङो एकदम नाजाबाय थादों आरोना बानायलागासिनो जाला माला जाबाबो जायाबाबो सानफ्रामबो भिडिअ होनो माने आङो नाजागासिनो दं आरोना मा मोनो मा मोना एकदम सानफ्रामबो भिडिअ होलाबाय थायो आरोना सानफ्रामबो भिडिअ होनो आं कसिस खालामबाय थादों बेनिफ्राय आङो नोंथांमोननि अननायावनो 3K कमप्लिट खालामनो हाबाय आरोना ओमफ्राय चेनेलाबो माने मनेटाइज जाबायमोन आरोना लोगोफोर नारा नाथा एकदम माने जेने थेने मनेटाइज जाबायमोन 2025 मायथाइयाव आंथ' चेनेलखौ माने बुहुद सिगाङावनो खुलिनायमोन माने 3 बोसोरानो जासिगोन नामाथाय नै बैसाग मोनबा 3 बोसोरानो जासिगोन बोसोरथाम खस्थ' खालामनानै जेने थेने नारा नाथा एकदम होदावरि होसावरि माखौ मोनो माखौ मोना भिडिअ बानायला बायनानै एकदम जेने थेने फिसासा फेमिलि बानायनो हाबाय आरोना फिसासानो माने 3K प्लास जाबाय आरोना 3000 बारा जाबाय आरो फिसा इउटुब फेमिलि बानायनो हाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्टआवनो आसा खालामो बेफोरबायदिनो एसेब्लाबो सापर्टखौ मोनलांबाय थागोन होननानै ओमफ्राय जाय बिथांमोना दायो गोदान फैदों गोदान नायदों नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय लोगोफोर आङो नै दाखालि जानानै थांनाय बै डिमाकुसि दैमु नोगोरावहाय बेवहायथ' जोंहा बड' साहित्य सभा जादोंमोन नालाय 64थि बड' साहित्य सभा दा बेयावहाय बेरायहैनायावनो माने माखासे गोबां भिडिअफोर खेबना लाबोदोंमोन दा बैफोर भिडिअफोरखौ माने हगारनायानो जायाखैमोन आरोना बबेखौबा ओमफ्राय आङो नै दिनैसो दहाय मोनसे हगारबाय ओमफ्राय आरो दंबावो हगारनांगौ हगारबाय थागोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरोना लोगोफोर एकदम माने बिराद बुरजा खेबना लाबोदोंमोन मबाइलानो जायगा गैलायै दा माने दासो मोनसे हगारलांगासिनो दङ अबेबा डिलिट जाजोबबावबायसो माने नैबे डिमाकुसि दैमु नोगोरावहाय डिमाकुसिनि दैमु नोगोरावहाय आङो भिडिअ बानायनायखौनो नै दिनैसो हगारबाय मोनसे ओमफ्राय हगारबावनांगौ दङ नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरो नोंथांमोना मोनसे भिडिअखौ नायनानै ओरैबायदि कमेन्ट खालामदों बुहुत मानसिफ्रानो कमेन्ट खालामदों खिन्थु आं किसुमान मानसिफोरनिखौ रिप्लाय हरनो हायाखै सोरनिखौबा रिप्लाय हरबाय आरोना बै बे माइ सौग्रा भिडिअ बानायदोंमोन आङो माइ सौग्रा इ रिक्सायाव टमटमखौनो बिथाङा माने मा साननानै मा गोसोजों माने बियो माने टमटमखौनो मडिफाइ खालामनानै बे माइ सौग्रा मेसिनखौनो टमटमावहाय माने फिक्स खालामना लाखाबाय आरोना बियो ओमफ्राय जेराव मेरावनो बेरायो आरोना जोंनि नैबे एरियायावहाय जेराव मेरावनो थाङो आरोना दिकेजुलि एरियायाव ओमफ्राय थिंसेयावसो 20 थाखा लायो दै थिंसेयाव 20 थाखा लायो महनसेयाव नङा थिंसेयाव 20 थाखा लायो आरोना योगेश भैया आप मेरे सो ना जी हाँ मैं मेरे सो शादीशुदा हूँ मैं डायरेक्ट मैट्रिक पास करने से बजाय मैं डायरेक्ट बीए पास किया है गाइस लोग लड़का समय पर मैट्रिक पास करता है मैं डायरेक्ट बीए पास किया है गाइस बीए पास संदेश फिटनेस मुझे आपको गाइस से डर लगता है क्या बोला समझ में नहीं आ रहा है सिद्धार्थ नाइकिर चोर लग रहे हो भाई मैं चोर नहीं हूँ क्या मेरे शक्ल पे मेरे दाढ़ी मुझसे वगैरह को देखिए क्या चोर जैसा देख रहा है क्या मैं चोर नहीं हूँ रे भाई मैं सीधा साधा एक गांव का रहने वाला एक शादीशुदा लड़का हूँ भाई ये सब मत बोलिए चोर चोर ये सब मत बोलिए देखना है तो देखिए अच्छे कमेंट देना है तो अच्छे कमेंट दीजिए ऐसे चोर मोर सब मत बोलिए हाय आशीष राय हाय आशीष राय कैसे हो ठीक है मा जाजोबखो माथो कमेन्ट हरग्राफ्रानो बेलेग जायगानिसो माबा बेलेगसो कमेन्ट हरलागासिनो माबा राय माबा माबिसो हरलागासिनो लोगोफ्रावा थांजोबखो जों
आंनि पार्टनारफ्रा जोंनि बर' साबसक्राइबारफ्राव थांजोबखो मा जाला माला नै आशिस राय आइस राय ना मायो सिद्धार नाइकेर मा मेसेज हरलागासिनो नै सोरबा सोरबासो आपका गोपी नंबर दो मुझे 10,000 बेचना है ये क्या बोल रहे हो हे कच्चे हो हे कच्चा कैसे हो अरे ठीक है अरे मेरे नंबर को क्यों चाहिए आपका 10,000 नहीं चाहिए भाई मुझे नहीं लेना है मुझे 10,000 आपका दा लोगोफोर ओमफ्राय दा माने बोरै जाजोबखो ओमफ्राय माथो मेसेजआनो नै कमेन्टफ्रानो सोरनिबासो फैलाजोब्बाय माबा रय राय बबेनिफ्रासो फैदों ओमफ्राय आंनि आंगो बर'फोर लोगोफोर मा जाजोबखो नोंथांमोननि माथो मोनसेबो कमेन्ट फैयाखै दासिमबो दा लोगोफोर जियानो जा एकदम बायला जिला जेरैखि जायाबाबो टाप टुप सोलिनानै दंथ'यो इनिफ्राय मबाइलाबो माने एकदम जेने तेने सोलिसाबगासिनो दं आरोना कच्चा हिंदी पढ़ नहीं पाता अरे हिंदी क्यों चाहिए मुझे मैं बोरो हूँ बोरो मुझे हिंदी आने से कुछ भी फायदा नहीं है मैं बोरो हूँ बोरो लड़का हूँ मेरा मातृ लैंग्वेज से बोरो इससे मैं बहुत खुश हूँ अरे हम लोग विलेज में रहने वाला है भाई गांव का रहने वाला हूँ कहाँ से ठीक हिंदी आएगा हिंदी ऐसा भी बोलने में कुछ इंटरेस्ट नहीं है मुझे मैं बोरो हूँ बोरो से बात करता हूँ जिंदगी इसलिए मैं चलाता रहेगा आई लव बोडोलैंड बोरो कच्ची अरे तुम्हारा क्या क्या मैसेज भेज रहा हूँ कमेंट कर रहा हूँ समझ में नहीं आ रहा है दा लोगोफोर दायो आरो मोनाबिलि सम दा नै न'आवनो एकदम खम्बल जोमनानै सानसे उन्दुबाय दिनै गुसु बोथोराबो अखा फिसा फिसा अखा थाइफ्रिना थाइफ्रियाखैमोनथाय मोनायाव खिन्थु हादोंमोन दिनै थांनो हराव अखाया आरो जायफोरा माने गोदान फैदों जायफ्रा दायो माने नायगासिनो दङ मोनसे लाइक होबानो जाबाय साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय गोदान लोगो जादो गोदान बोसोरनि 2025 नै मास माला जानुवारि मासा जोबसिगोन एकदम माने माबायानो नै मास मोनसे थांबायानो नै जानुवारि मासा ठीक है भाई हिंदी राष्ट्रीय भाषा है मैं भी बहुत मतलब क्या बोले यार ज्यादा हिंदी बोलने को नहीं आता है रे मैं आसाम से हूँ आसाम से एक विलेज में रहने वाला हूँ मैं एक गांव में रहने वाला हूँ ज्यादा हिंदी बोलने को नहीं आता मुझे हिंदी हमारा राष्ट्रीय भाषा है मैं भी मालूम है फिर भी मतलब गांव का रहने वाला हूँ ना ज्यादा ठीक से बोल नहीं पाता तो लोगोफोर माथो कमेन्टआनो बबेनिबासो फैलागासिनो दङलै जयहाट बारदिकार ना मा नामानो मा नाम बियो जसवाट बारदिकार सालायफ्राबो बारा गिदिङाना दा लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना दा सानदैसो माने भिडिअफोरखौ नायनानै माबायदि नांदों मोजां मोनदों ना मोनाखै ओमफ्राय लोगोफोर जोंहाथ' दाखालि जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौनि गोथार बाथौ सान जोंनाथ' जोंनि सनितपुर जिल्लानि नैबे माबायावहाय वेस्ट तेजपुरावहाय जादोंमोन दा बिनिनो बेयाव जानायावबो आंबो थांदोंमोन आरोना जोंनि गामिनिफ्राय इनिफ्राय भिडिअफोर बानायना लाबोदों ब्लग भिडिअ नोंथांमोना नायाखैब्ला नायनो हागोन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय गासिखौबो नुजोबगोन आङो माने बाहागो लाहैदोंमोन जोंनि गामिनिफ्राय ओमफ्राय बेवहाय थांनायाव माने भिडिअ बेफोरबायदि बानायना लाबोदों ओमफ्राय आं आपलड होबाय आरोना बाब गारियाथ' लोगोफोर 100+ सानदोंमोन आङो 100+ जादों गारिया सोरनाबा ट्रेक्टर
सोरनाबा अट' गारि लांदां बलेर' पिकआप 100+ ओरैबायदि मोजां नांदोंमोन ना मज्जा तेजपुरावहाय जादोंमोन आवाज तेजपुरावहाय नै दाखालि बावै गोथार बाथौ सान नैथि मंगलबार भिडिअ आपल'ड होनाय दंखायो अलरेडि चेनेलावहाय नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायब्लानो जाबाय आरो जायफोर गोदान फैदों साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय लोगो जाब्लानो जाबाय गोदान लोगो जादो काम क्या करते हो भाई अरे भाई ऐसे भी काम नहीं है ऐसा ही फालतू में वीडियो बनाता है यूट्यूब में अपलोड करता है यही है मेरे काम और कुछ भी काम नहीं है मेरा तो गाइस अबेनिफ्रायबा सासे मेसेज खालामबाय थाबायलै कमेन्ट खालामबाय थाबाय नै लोगोफोर एकदम आनलिमिट गोलावनो आंनि चेनेलखौ आंनि रायलायनायखौ बुजिदोंना बुजियाखै बियो ओमफ्राय कमेन्ट खालामलागासिनो दङ जेबो नङा दे लोगो जाना थाथों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो उनफ्राव आङो माबायदि भिडिअ हगारो नोंथांमोना नुलांबाय थागोन नोंथांमोननि अननायाव 3K प्लास जाबाय आरोना 3K कमप्लिट जाबाय 3K बारबाय थाबैनो 4K जागोनखौ आसा खालामो आंनिया माने जोबोद लेट जोबोद उन माने नारा नाथा जेने थेनेसो एकदम नारा नाथा जेने थेने 3K प्लास खालामनो हाबाय मनेटाइजबो खालामनो हाबाय आरोना जेने थेने एकदम नारा नाथा बिराद खस्थ' दंलै बा इउटुबाव ओरैनो जाला माला इउटुबार जानो हाया वाच टाइम हिनजावफ्रा खिन्थु सिख्लाफोरासो बा बिराद जायो बिसोरनिया बिराद नायोना आरो बिसोरनि फलोवार फ्रेन्डफ्रा माबा मोनसे भाइरेल जानांगौ रकेट बायदिसो बिरखायो बिसोरनि फलोवार्सफ्रा फ्रेन्डफ्रा माबा मोनसे भाइरेल जायोब्ला रकेट नोङो 3K दायो जानाय नुदोंब्ला नोङो माबा मोनसे भाइरेल जालाय बेयो माला 30K जागोन 15K जागोन 20K जागोन मोनथियानो मोना हिंदी नहीं बोलेगा भाई मैं अपने भाषा से ही हमारी बोरो भाषा से ही बोरो लैंग्वेज से बात करेगा हिंदी ज़्यादा नहीं आता मुझे बोलने इसलिए मैं अपने मातृ लैंग्वेज से हमारे मदर लैंग्वेज से बात करेगा भाई बुरा मत मानना तो लोगोफोर सोरबा मेसेज खालामबाय माबा हिंदी रायलाय हिंदी बुंगासिनो दं ओरैनोबो हिंदी रोंखाया बारा खुगायाव जि फैयो बेनो आरो ओमफ्राय लोगोफोर सोर गोदान फैदों किप सापर्ट लोगोफोर सापर्ट खालाम कमेन्टआथ' खिन्थु नै अबेनिबा सोरनिबासो फैगासिनो दङ हमको बोरो सिखा दो अरे भाई बोरो सीखना है तो इसी कमेंट में एक बार हमको सिखा दो बोलने से मैं ऐसे बोल देगा गलत बोल देगा मैं ऐसे बोल देगा कहाँ सीख पाएगा नहीं सीख सकेगा बोरो सीखने के लिए बोडोलैंड में आना पड़ेगा भाई हमारा बोडोलैंड में आना पड़ेगा बोरो लोगों के साथ रहना पड़ेगा ट्यूशन लेना पड़ेगा स्कूल जाना पड़ेगा फिर बोरो भाषा सीखेगा अरे हमारे भाषा नमस्कार को नमस्ते को खुलुमबाई बोलता है भाई खुलुमबाई नमस्कार भैया कैसे बोलते हैं नमस्कार भैया को खुलुमबाई आदा ऐसा बोलता है रे भाई खुलुमबाई बोलता है खुलुमबाई ग्रेटिंग्स खुलुमबाई आ जाओ भाई आसाम में आ जाओ बोडोलैंड में आ जाओ जरूर मिलेगा हमारा बोडोलैंड ऐसा भी इससे बुरा नहीं है बहुत अच्छा है आ जाओ सबको स्वागत है बोडोलैंड में आ जाओ भाई कोलोंग बाय हाँ हो गया कोलोंग बाय हो गया भाई खुलुमबाई है खुलुमबाई नहीं खुलुमबाई आदा नों बहानि हरेश्वर बर' आङो माबानिलै बिकियाजुलिनि
हरेस्वर बर' दासो आंनियाव सासे आंनि साबसक्राइबारानो जागोन आंनि लोगो जाबाय आरोना बियो हरेस्वर बर'आ दासो आंनाव जोंनि बर' मानसिनि कमेन्ट फैबाय नै नङाबा सोरनिबा माबा हिन्दी माबा माबिसो फैलागासिनो दंमोन दासो आंलाय सानदों मा बेलेग लाइभआ बोरैबासो जाबाय नामाब्रा माथो कमेन्टआनो हिन्दील' फैखो सानदोंमोन आङो दासो माने सासे साबसक्राइबार जोंनि बर' आंगो लोगोनि फन माबा फैबाय आरोना कमेन्ट नै आदा नों बहानिनो आङो सनितपुर डिस्ट्रिक्ट ढेकियाजुलिनि असम आऊंगा तो आपसे मिलूंगा भाई हाँ ठीक है भाई असम आ जाइए फिर मुलाकात करेगा बातचीत करेगा हमारे जगह को भी घुमाएगा दिखाएगा फार्स्ट दिनैसो नुदों आं साबसक्राइब खालामना ला फंबाय नुबाय थागोन मोजां मोनदोंब्ला सापर्ट खालामदो गावनिनो आंगो लोगो साननानै साबसक्राइब खालामनानै लादो लोगो साननानै फैसा नाङा साबसक्राइब खालामनायाव सापर्ट खालाम आरो आं मा भिडिअ हगारो नोंथांमोना नुबाय थागोन सापर्ट खालामदो हरेस्वर बर' साबसक्राइब खालामनानै ला आरो नोंनाबो चेनेल दंब्ला हर लिंकखौ साबसक्राइब खालामनानै दोनगोन आङो गावजों गाव साबसक्राइब खालामलायनांगौलै नायबाबो नायाब्लाबो साबसक्राइब खालामनानै लालायलायनांगौ गावजों गावनो नायबाबो नायाब्ला मालाबा मोजां भिडिअफोर आपल'ड होफ्लांबा नायदो फालथु भिडिअफोरब्ला नायनांला साबसक्राइब खालामनानै दोनबानो जाबाय आरो होमबाबो एसवान बर्डेकर लाइन में है तो आप जरा बताइए तो आप कहाँ से देख रहा है मेरे लाइव को कहाँ से देख के कमेंट कर रहा हूँ कहाँ से है आप कौन से जिले से है कौन सा एरिया है थोड़ा मुझे भी आपके बारे में जानना है एक बार कमेंट कीजिए तो आप कहाँ से देख रहा हो अभी मेरे इस लाइव वीडियो को हाँ आधा नंगो बहानी हाँ ठीक है आधा नंगो बहानी का मतलब आप जो लिख रहा है ना वो मेरे को पूछ रहा है मतलब भैया तुम कहाँ से हो इसका मीनिंग है भैया तुम कहाँ से हो आप कहाँ रहते हो नहीं है आप कहाँ से हो कहाँ रहते हो एक सेम है फिर बताओ आप कहाँ से देख रहा हूँ फिर बताइए आप कहाँ से देख के कमेंट कर रहा है कहाँ से है तो भाई लोग मैं लाइव को ज़्यादा लंबा नहीं करेगा आज के लाइव में कुछ भूल हो गया तो माफ कर देना भाई कुछ गलत चलत जब बोला है तो ठीक है सीखने को मिलते रहेगा ऐसे लाइव में आते रहेगा कभी कभी आप जरूर आना कमेंट करना मुंबई महाराष्ट्र वाओ ठीक है भाई कभी कभी ऐसे ही आते रहेगा लाइव पर आप देखते रहना और आपको ऐसे ही सिखाते रहेगा हम जो भी सीख सकता है मेरा हिंदी हंसना बढ़ा भाई अब मेरा हिंदी चैनल है भाई नया खुला है जाइए सब्सक्राइब कर लीजिए मेरा और एक चैनल है हिंदी का SK पाटासीपुर ब्लॉग लिख के सर्च कीजिए फिर मिलेगा मेरा हिंदी चैनल SK पाटासीपुर लिखने से मिल जाएगा बाटासीपुर मेरा विलेज है भाई मेरा गांव है मेरा विलेज का नाम गांव का नाम है बाटासीपुर ठंडा लग रहा है भाई गोजांदों लोगोफोर एकदम बोथोरा नै एकदम खोमसि माने अखा हागोन बायदि माने गुसुथार बुक लग गया रे भाई ओंखाम उखैबाय लोगोफोर समबो जाबायना ओमफ्राय बारा गोलाव खालामला बिदिनो नोंथांमोना जुदि गोदान फैदोंब्ला बे चेनेलावहाय सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोननि एसेब्लाबो सापर्ट मददखौ मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो आरोना लोगोफोर नोंथांमोना एसेब्लाबो मदद खालामलांदो
गावनिनो आंगो लोगो साननानै जायफोर गोदान फैदों जायफोर नायबाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर दसे सम होनायनि थाखाय ना कोयला रखो अपनों का कुछ रखो ठीक है भाई S1 बेंडेकर भाई अभी मैं लाइव से विदा ले रहा हूँ भाई फिर मिलेंगे भैया S1 भंडेरकर भैया जी फिर मिलेंगे मैं अभी लाइव से विदा ले रहा हूँ और मेरे वीडियो को थोड़ा सा भी पसंद आया है तो एक लाइक कीजिए और मेरा हिंदी का एक चैनल है SK बाटासीपुर लिखने से मिल जाएगा SK बाटासीपुर ब्लॉग लिखने से मिल जाएगा आप जरूर सब्सक्राइब कर लेना सपोर्ट कीजिए तो भैया जी मैं आज के लाइव को विदा लेता हूँ तो लोगोफोर दिनैनि लाइव को एसेयावनो दोनथ'नोसै माबाफोर एसे भुलफोर जादोंब्ला निमाहा होदो आरो आङो नोंथांमोननि सिगाङाव जिमान हायो सानफ्रामबो भिडिअ होनो नाजाबाय थागोन ओमफ्राय नोंथांमोना मा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अबेखौ मोजां मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय ना लोगोफोर जरूर भाई ठीक है भाई अभी के लिए थैंक यू भाई थैंक यू फॉर वाचिंग दिस वीडियो गुड नाइट तो लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि